गासिबो मानसिफ्रा फैनानै बेलासिबाथाय फट' भिडिअ बायदि लाफैयो आरोना। जेरै बिसोरो बेरायनो बिराद मोजां आरोना जायगाया। बार खोलो खोलो मोसानो गोसो जालायलायो आरोना। दे मोसादे गालि खोलो खोलो बार नांदों मोदोमाव दे। आयु आयु दैसाया खारलाबाय थादोंहाय जोंना। जय राम राम आएंगे तो अंगना सजाएंगे नैबेजों हाबनाय आरोना। चारिफाबो मितगी होननायसै राम आएंगे अंगना सजाएंगे।